sanse gwmwrlangwn. गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों बे समावहाय बे मोनाबिलि समाव नोंथांमोन बयखौबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। थ' आंजों लोगोसे बिनानावमोन दं, जेनिबा बिनानाव आरो रश्मि बिनानावबो दं आरो सिंगार जेरिक, बयबो बिथांमोना सिंगारखा, आंल' नङा। sanse gwmwrlangwn बे बुहुमनिफ्राय नोंनि आंनि जिउ सोलेरा नोंनि आंनि देहा मोदोमा सानसे gwmwrlangwn. सानदों नामा नों बुहुमाव जुगे जुगेनि सानदों नामा नों बुहुमाव जुगे जुगेनि अरायनि नङा मानसिनि जिउ सोलेरा अरायनि नङा मानसिनि जिउ सोलेरा बिबारफोर बादिल' बारो सिरिलाङो बिबारफोर बादिल' बारो सिरिलाङो सानसे gwmwrlangwn. सम थानायावनो जिसुखौ नाजावाबोला अमासि जागोन बै समा सफैबोला सम थानायावनो जिसुखौ नाजावाबोला अमासि जागोन बै समा सफैबोला गाबबायनांगोन मेगनाव मोदै लानानै गाबबायनांगोन मेगनाव मोदै लानानै सानसे gwmwrlangwn बे बुहुमनिफ्राय नोंनि आंनि जिउ सोलेरा नोंनि आंनि देहा मोदोमा सानसे gwmwrlangwn. जोबोद मोजां जादों, बिखायाव नांदों आरोना। थ' बे समावहाय फंनैसो सोंनो नागिरदों आरोना। बे सोंनायानो जाहैबाय माब्लानिफ्राय गान खननायखौ सुरु खालामा? आङो गान खननायखौहाय बिदिनो 2023 नि एप्रिलनिफ्राय आं स्टार्ट खालामजेनदों आरो। नोंथाङा बे समावहाय ख्रिस्टान खालामो? औ, ख्रिस्टान खालामो। जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान, जोबोद हामबाय होनदों।
थ' नोंथांखौ सोरबाफोर जेन'बा बेबायदि खननो थाखाय सम खाबु आरो होदों नामा नोंखौहाय? औ सम खाबुखौ आं मोनदों। आंनि बे स्टार्ट खालामजेननाया आङो बे बिनानाव रश्मि बिनि गेजेरजोंनो आङो सोलोङै बेबायदिनो न'खर फेल'शिपफ्राव ओमफ्राय बिदिनो जोङो मालाबा सानडे स्कुलफ्रावहाय ओमफ्राय बिदिनो बे न'खरावनो जोङो इउटुबाव हगारनो होनानैहाय एसे सोलोङै दा बेबायदि एसे रोंनायखौ मोननानै आङो बेबायदिनो गान खननायफोरखौहाय बे समनिफ्राय आङो स्टार्ट खालामजेनदों आरो दा आंनि हेल्पारफोर होनबा आंनि बिनानाव रश्मिमोन ओमफ्राय बे न'खरनिनो गारजेन आमाइ धीरेन नार्जारि आरो आनै कनिका नार्जारि। माखौ खालामो? आंनि सबसे सिगां रेकर्ड खालामनाय गाना बे सानसे गोमोरलांगोन होननायानो। ओमफ्राय बे गितखौ सोर लिरा? बे गितखौहाय आदा केरन मुसाहारि लिरदों। बिथाङाबो खृष्टानखा? औ बेबो खृष्टानानोखा, जोंनि NLC नियानो। नोंथाङा मा चार्चनिफ्राय? आङो NLC चार्चनिफ्राय आरो। ओमफ्राय गामिया? गामिया आंनिया नास्रायबिल। गिर्जाया? गिर्जाया सराइबिल NLC चार्च। आदसा होमबासै बिथाङा दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय गोबां बाथ्राफोरखौ बुंनानै थांबाय आरो माब्रैहाय इन्सपायार जाया मेथाइ खननायखौहाय बिथाङा बेखौबो खोन्थालांबाय। जाय व्यक्ति उनावहाय गस्ला गोजा गाननानै दं बिथाङा सापर्ट खालामदों, इन्सपायार खालामदों जेनेबा मेथाइ खननायखौहाय। बे मेथाइ खननायजोंहाय गोबां थुलुंगाफोर मोनो जायफ्रा बोसोनजोंहाय बुजिनायखौ मोनाखै नाथाय गितनि गेजेरजोंबो इसोरनि बोसोनखौ फोसावनो हायो। थ' बिथांमोना जोबोद मोजां मेथाइ खनगिरि आरो दानखांगिरि, हामबाय होनदों बिथांमोना बेबायदि इसोरनि गिफ्टखौ मोनबाय आरो इयुनावहाय बेबायदि मेथाइ खननानैहाय सुबुंनि जिउआव गोजोननाय आरो थुलुंगा मोनसे इसोरनि बोसोनखौ फोसावलांनो हाबाय थादों आरो इसोरा बोर होबावथोंसै। थ' बे समावहाय बे भिडिअ'खौ आं बेयावनो फोजोबनानै दोनबाय।